to that side blank rangeआव 0 पॉइंटनिफ्राय खर'आव गावनायनि मोन्थायखौ होदों नामा बेबो गैया बेबायदि मोन्थाय हेलो गाइस आरो मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय एबा कर्सन मोसाहारि बिथाङा जे बीटीसी नि ईएम जेम्स बसुमतारी बिथांखौ गोख्रों फिनजाथाय होनायखौ जों नुनो मोनदों मानो होनोब्ला जे डाइरेक्ट माथायाव गलि गावनाय बे जाथायखौ लानानै गोबांथार ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो बेजोंनो लोगोसे गोबांथार मानसिफोरा सावरायनायखौ जों नुदों दा नै गर्जन मोसाहारि सार बिथाङा दे ससियेल मिडियायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुदों जे जेम्स बसुमतारिया जे फरेस्ट बिफाननि जेबो रोङाब्ला जे गादिखौ गारनांगौ एबा जे ईएम जानायखौ माने ईएम निफ्राय ओंखारलांनांगौ होननानै बेफोरबायदि गोख्रों जोंखारनायखौ जों नुनो मोनदों स' बिदिब्ला नायलांदो जेबरानि जेसेबां गिदिर एसेबां क्रिटिकेलबो आरो दा बेखायनो सोरबाया जुदि फरेस्टनि ईएम जानो नागिरोबा बियो सासे रोंखा राखा एखे एबोल राफोद मानसि जानांगोन आरो साखाथि फाखाथि एक्सपिरियेन्स गोनां बे बिभागनि एडभाइजारफोर बिथांमोनाव थानांगौ आरो खनसे नङा गले गले जाबाय थादों बे एक्सिडेन्टआ आरो जाबावगोन जुदि दिनैनि बे आं बुंनाय खोथाखौ जे फरेस्टनि ईएम बिथाङा जुदि लायाब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि लायाबा फरेस्टनि ईएम थिसननाय लोगो लोगो बेनि रोंगौथिखौ जोङो नायगिरनांगोन जे बिथाङा फरेस्टनि सायाव बेसेबां गियान दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ ओरैबायदि मोनसे डिपार्टमेन्ट बियो जोबोद कमप्लिकेटेड बियो आरो फार्स्टथिं जों ट्राइबेल माने बर' जाथिया बनबासि हाग्रा बंग्रा थाग्रा मैहुर खालामनायनि मोन्थाय दङ हाग्रा बंग्रा सिफायनानै जानायनि मोन्थाय दङ दंफां लाइफांखौ बेसेबांबा पारसेन्ट फरेस्टनि दंफांखौनो जोङो फाननानै जानायनिबो मोन्थाय दङ दा बेफोरनि गियाना थानांगोन जे एखे समावनो जोङो बेबो जे बिफां लाइफांखौ जोङो दानफायजोबोबा एवस्रांजोबोब्ला नोंगौ जोङो जोंनि आथिङाव रुवाजों दाननाय जागोन दा ओरै फारसेयाबो गोनां ओरै फारसेयाबो गोनां ट्राइबेल हिसाबै 2006 नि फरेस्ट एक्ट मथे जोंनि मोन्थायखौबो नायनांगोन फारसेथिं बे बर' माहारिया बे हाग्रा बंग्रा थानानै बिफां लाइफांखौ जुदि दानफायजोबोबा जिब जुनारखौ जुदि सिथारजोबोबा जों माब्रै थागोन अक्सिजेना बहानिफ्राय मोनगोन दा बेफोरबायदि कमप्लिकेटेड आयेन कानुननि फरेस्टनि एक्टफोरखौ थन्न थन्न मिथिनांगोन बेनि गुदु गादा बाथ्राफोरखौ मिथिनांगोन बेनि उनावसो ईएम जानांगौ आरो मा आङो मैया दाखालिनिफ्राय नायबाय इन्डियान फरेस्ट एक्टखौबो नायबाय आसामनि फरेस्ट एक्टखौबो नायबाय बीटीसी कर्टनि समाव माबा स्पेसियेल एम्पावारमेन्ट होदोंमोन नामा बर' लिडारफोरनो बे फरेस्टनि सोमोन्दै गावनो मोननायनि मोन्थायखौ होदों नामा सुड एट साइड ब्लेंक रेन्जआव 0 पॉइंटनिफ्राय खर'आव गावनायनि मोन्थायखौ होदों नामा बेबो गैया बेबायदि मोन्थायखौ होआखै दा बेखायनो आं दहाय बुंदों सोरबाया ईएम जायोब्ला सोरबाया बीटीसीआव फरेस्टनि ईएम जायोबा बे बाराव आं होनदों आरो नोंथाङा बेसेबां गोरों नोंथाङा बेसेबां अभिगथा बेखौ नायनानै लागोन आंनो फरेस्टनि ईएम नांगौ बालानि फैसा फैयो दंफांनि फैसा फैयो सिखारिफोरखौ हमबा फैसा फैयो बेबायदि होनना लाबा जानाय नङाना फाग्ला बे फैसानि बेफार नङा बे जाथि हारि आरो हादोरखौ सामलायनायनिसो बेफार दा आं लाजिनाय मोनदों गले गले सोर थोनदों बिथांमोनखौ गावथारनो बेथ' एनकाउन्टार जायाखै माबा जायाखै गावलायनाय जायाखै बियो जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेनला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय दा आं बेखायनो दहायनो सिगाङावनो बुंखादों सोरबाया जुदि बे बाराव ईएम जानोबा फरेस्टनि ईएम जानोबा नाङालै आफा आं जाया आंहा बे अभिगथा गैया बिदिसो होनजानो लुबैदों हाब आंनो हो जेबो गैया ना लागु फरेस्टनि सोमोन्दै जेबो मिथिया बेबायदि मानसिया फरेस्टनि आंनो ईएम नांगौ होनना बुंबा जायो नामा हाग्रामायाबो बे खोथाखौ बुजिनांगोन ना हाग्राजों गोदो गोदायनिफ्राय हाग्रा बंग्रा थांनानै दङ हाग्रायानो जोंनि न' हाग्रायानो जोंनि फालांगि हाग्रायानो जोंनि गासिबो दा बे सेन्टिमेन्टनिफ्राय जोंनि फिसाफोरखौहाय हथात हाग्रा नागार हाग्रायाव दाहाब बेन्दों मोनसे खननो मोना नेवलाय मोफौ गारदा मुथेखा मासेबो गावनो मोना नों जानला मोनला बिदि होनबा जागोन नामा गामि फैनांगोन डिएफअफोरखौ लानानै रेन्जारफोरखौ लानानै सेमिनार खुंफैनांगोन मिटिं खालामनांगोन जे बिफां लाइफांखौ मानो बासायनांगौ जे जिब जुनारखौ जों मानो सिथारनो मोना जोंनि अबस्थाया गाज्रि जाबाय बेफोरबायदिखौ गामि थांनानै सेमिनार खालामफैदोंमोन नामा बिथांमोना मालाबा खालामदों रायजोफोर खालामदों नामा बे गामियाव हाग्राजों नांजाबनाय हाग्रानिफ्राय उत्पन्न जानाय बे सरलपारा गामिनि उल्टापारा गामिनि मानसिफ्रा रावबो मिथिया जे डिपार्टमेन्टनिफ्राय मालाबाबो हाग्रा रैखाथि वाइल्ड लाइफ रैखाथिनि सोमोन्दै खनसेबो मिटिं माथां सेमिनारफोर जायाखै दा बेखायनो होनदों आं रोंगौथि नांगोन